अबाव मोसाहैनाय दे बुंनो हागोन दा ए सोरजों मोसानाय सोरखौ नांगौ आंखौ नांगौ ना नोंसाथेरखौ नोंसाजोखौसो नांगौ आंनि फिसाजोखौसो नांगौ र' होमबा जोंनि फिसा सासेनाव बा आं भिडिअ बानायनि नङा नों आंनि सोंनाय फिननायखौ हो दे केमेरा दे नै गाइस अयथासार अखा हादों आरोना ओइ थांबायमोनब्रा बियो फैफिनलायबाय गोदाननो मा रोंगौ मोनदों आरो थेरे मा रोंगौ मोनदों अखा हानानै नै गाइस बायदि थानांदों उफाय नट दसे फानि खालामबाय आरोना गाइस मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावसिना होलानो जाबाय बिथांनि हाबाखौ सोर जानो गोसो फैबानो जाबाय आं खबर होगोन गाइस आं खबर होगोन नोंथांमोना सोर बिनि हाबाखौ जानो गोसो एकदम फैनो हागोन आरोना जाय एक्साइटेड जानो गोसो आथिं बायनानै थाबायनो हाखाया बायदालिंग्रा इनि नामा बायदालिंग्रा केमेरामेन ओमफ्राय ओइ खा ओइ ओमफ्राय नों थांना थाङा हा थाङो गाइस ओरैनिफ्राय अखा हादों आरोना मा खालामनाय उफाय नट बिनि नामानो बायदालिंग्रा आथिं बायनानै दं ने